बेसेबां खारनो नोंलाय ने हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय नै दिनै जोङो दायो मायाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय जों मायाव थांगोन दा देखायलांबाय थागोन आङो दाहाय देखायगोन दै दाहाय खिन्थागोन माबा दाहाय खिन्थागोन दै दानो खिन्थाथ'ला आं नै सान्दुं गोसाखायनो जि थाख्लिमलायथारदों नैखिजानि बिथाङा खदाल माबा सिखा खंखाइ लालायथारदों मा खालामगोनथाय बियो ओमफ्राय नै आङो मनायावबो बायदिसिना लादों हाथुरा सिन्थाय दंलायलाङो दा मा माखौ देगोन मा माखौ जावगोनथाय मा माखौ दानगोन दाहाय नुगोन र' दाहाय देखायलांबाय थागोन आं नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायबानो जाबाय लोगोफोर जोङो दायो जायगायाव मोनफैबाय सान्दुङा ओरैबायदि गोसा आं फैनो बाथारदोंमोन आंखौ लेंना लाबोथारबाय जालखाख्रेबा माइ बारियाव एखे जोरेद जोरादनो ओमफ्राय नै नोंथांमोननो देखायनोसै आङो दें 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 नै मा नागिरदों आदा ओमफ्राय आंखौ दा बियो हाया हाया दै सारहैसिगोन आरोना बिनि बुद्धिखौ माबा नुदों बिराद बुरखायना लाबोनो गोरों बियो आंखौ दैया माथो बुरजाथारदां खुसिया सावनो जों लोगोफोर खुसिया खावनो फैदों जोङो होसोबाथाय आंथ' मिथियालै माइसाय गाग्लिफ्लांलाजोबगोन आं फात्ता लायालां बिदि नेखाया आङो जै होनहरबाथाय खारखुमालांखागोन सिगांनो ना सारदों आरो ना दायो ओरैबायदि सान्दुं गोसा ओरैबायदि गरम आरो ना लोगोफोर बाबा ओमफ्राय बेलासि जाबाथाय मोनाबाथाय थान्दा जायो दा माने हाग्रा जावसिनायखाय गरम मोनदों नायलांबाय थादो नोंथांमोना मोनो ना मोना दिनै खुसियाखौ बेसेबा गोबाव जाबायमोन खुसिया जावैया दा नोंथांमोना खुसिया जावनायखौ नायनो मोजां मोनो गोबाङा जाय गोथाव मोनो खुसियाखौ आंनिथ' एकदम फेभरेट नोंथांमोना कमेन्टआव लिरना हर नायलाय लोगोफोर आंखौ माजों लाबोदों ओरैबायदि हाग्रा सिंजों लाबोबाय आंखौ मोनग्राङाखै नाखौनो खामानि गैया बे जायगानिफ्राय फैफिनबाय जोङो गावहाथ' आथिं गोलाव गोलाव खानाय नेखाया मोनहैबायानोसै गावहा एसेल' लालायलायबावो नायलाय माल बुस्थुफोरखौबो आंहा नै जन्थ्र फन्थ्र आयै सुवाबो आयै माला बारलाङो फालाय दानि दिनाव ओरैनो थानायनि सम गैला लोगोफोर बयनोबो नांगौ रां गैयाब्ला बे दुनियाव नोंखौ रावबो सिनायला जेराव नोंथांमोना वान एक्स साइडनि सिङाव गोबां गेम गेलेनानै रां आरजिनो हागोन जेरै क्रिकेट फुटबल आरो माखासे लाइभ गेमफोरबो गेलेनो हागोन बेवहाय गेलेनोबो जोबोद इजि लोगोफोर आरो फुल्लि सेफटि जेराव नोंथांमोना पार्सनेल डिटेल्स बेंक एकाउन्ट एड खालामाब्लाबो नोंथांमोना क्रिप्ट' एकाउन्टजों उइद्र' खालामनानै लानो हागोन बिदिब्ला लोगोफोर थाबैनो डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय आंनि प्रम' कड BODO7खौ इउज खालामब्ला वेलकाम ब'नास मोननो हागोन आरो बेजों लोगोसे गोबां गिफ्टफोरबो मोननो हागोन लिंकआ कमेन्टआव पिन खालामखानाय दं थाबैनो डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनानै गेलेब्लानो जाबाय आरो नोंथांमोना गोबां रां आरजिनो हागोन आरोना लोगोफोर आइदै सुवा आइदै हायब्राजोब्बाय मानसि मोजां नंमारालै बियो हाग्रा बारिजों लाबो सु हायब्राजोब्बाय आंनाव आइदै आरो फैबावबाय सुवा खुसिया गुदुं मोनबायलायनो मोनगोनाबा नङा रुखुनाया मालाय सारग्लिजोबनाय जाखांजोबनाय नंगौबाथ' मोजां बारा गिदिर नङालै फिसाबाबो जायोलै बाथोन जागासिनो मोनबानो जाबायना नागिरनायानो जाथारला जोङो ओमफ्राय नायलायनि माला नागिरफैयो मालाय बेबो जायगानि मानसि नागिरबावासो गोजाननिफ्रासो माला सारखांजोबबाय नै लांदां जाजोब्बाय बेयो ओरैबायदि ग्रोममोन हाग्राया दे दानिसो ओंखाम जाना फैनाय मा गोथै दैयालाय फैखागोनखा खुसिया बिदि जायोनो बिदिखि मोनो सोरबा खुसियाखौ गिदिरथार नै लोगोफोर खुसियाया गिदिरथार गाव जेरैखा खुसिया जानायाबो एसेल' गोरलै नङा लोगोफोर
जानायावबा खुगायाव थ्रोब थ्रोब हाबो ओमफ्राय मोननो थाखाय इसिबां सम नांगौ नै इसिबां बोलो नांगौ मानसिया जाला होनलायलायथारदों दै ओंखारलायदों फाग्ला हाबलांबाय मा खुसिया मासेखौनो हमनो आया आया इलायथो दाना जादो आया जादो दाना मोनखानायखौनो इलायावनो दं खाथियावनो दंबाबो गोबावथार जाबायना हमनो रोंलायलायासै ने बेसेबां खारनो नोंलाय ने जावजाबाय नै आयै जावख्ला जावबायसो थै गबाय लाबो थ' लोगोफोर नोगोद मेंबाय आरोना गैया देग्लाय खुसियाखौनो मोनमारथारासै मानैल' मोनबाय नै जों दा माइबारि थांगासिनो दं थै गबाय उथि थै गखो खुसिया जावबाबो देन्जार बोलो थाङो नायनायावसो मोजां थ' अबेबा जायगाफ्राव खुसिया दंबा जावग्रा जायगा दंबा खोन्थाहर नोंथांमोना कमेन्टआव जावनो थांगोन आं दा नै न'थिं थांसै दा दसे उनाव देखायगोन खुसियाखौ बेसे बुरजा मोनखो जोङो आदुमब्रा बिलाइ लाखानोसै नै दानादांलै बिलाइखौनो खादो इसे खाबानो जानायालाय मासेल' खुसिया फैगोनसो खुसियाखौनो मोना हनै बोरमाया थांख'नो हायासै आं आदुमब्रा बोस्रोदनोसै बेजों खुसियानि बिज्लाबखौ ना हमदों नों ओंखाम जादों ओंखाम जाखांबाय अ हाथुरासो नै खुसिया जोंना अ मासेल' नै बेल' नै बेल' नै फिसा फिसासो खुसियानो गोरलै खानस्रि बुंबायसो देरसिन र' हमगोन र' नै लोगोफोर खुसिया बेल' जोंना गैया नायलाय फवासे जागोन आरो बियो मा बिलाइ जिबौ खुसिया खुगाया आयै ओंखाम जानो बिदि जायो खानायखौनो बख'ना लाबाय थायो नालाय गिलोसो जोङो खुसिया लायनाय नों थाङाथ' नै हाब्रु गाज्रिबाय नै नुखै नै नाय नुखै हाब्रुआ नै बेयावनो थाङो फै बामनो फै दा बामनो फै नै मोखां मोजां राना नै मोखां दै फुदुंदों आङो खुदुंदैयाव मोखाङाव लेथ्राखौनो दैखौ फुदुंनो फै बामनो फै हाबनांनायसो मामिया दै खावलायाव दांनायनि एसे खावलायाव दांनायनि दे नङालै खुसियासो नै लोगोफोर दहाय जावना लायनाय खुसियाखौ संबाय दायो नै आसि बोसोर जानाय थावा बायनोनो हायाखै नालाय जोङो संगासिनो मोनबा जानोसै आरोना दिनै थ' लोगोफोर नै खुसिया बेदर ओमफ्राय नैबे मैथा बांगालजों ना दहाय बिराद खस्थ' जावनानै लायबाय जों हाम्फैजाजों दायो जानोसै खुसिया जाना देन्जार टेस्टि जादोंलै
लानोसै जानांगौ खुसिया जावग्राफ्रा होमबाना खुसियानि गुदुं सुफुंनो मोनो आरो लोगोफोर होमबा आं जाबाय थानोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय